Tommy ओमफ्राय हेल' एभ्रिवान नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय आरो आं दा बेलासि जाबाय दा टाइमा ओमफ्राय आङो टाउनाव थांनो नागिरदों बिजनि टाउनाव माने मोनसे फिसा खामानि दं आरो खामानिया जाहैबाय माने गारि सालायनोबा बयनिबोथ' ड्राइभिं लाइसेन्स थानांगौ नालाय बयनाबो नोंथांमोनाबो बानायाखैबा बानायनानै लाबानो जाबाय जायफोरा बानायाखै ओमफ्राय आंनाबो गैयामोन नालाय आङो बिदिनो एफा एनै गारि सालायोमोन होमबाबो उइदाउट ड्राइभिं लाइसेन्स सालायोमोन आरो आङो ओमफ्राय दिनैहाय आङो बानायनो होननानै सानबाय माने अनलाइन खालामहैग्रोनो नागिरदों आं दा दखानाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आङो नैबे दखानावनो अनलाइन खालामदोंमोन आरो ओमफ्राय बेयावहाय अनलि आधार कार्डल' नांगौ जादों आधार कार्डल' होनांदों आरो आङो ओमफ्राय नै केमेराजों माबा माबि बिदिनो चेक खालामो आरो आधार कार्ड बानायनायावबो बिदिनो चेक खालामोना केमेराजोंहाय बिदिनो बेजों आधार कार्डनिजों दानिजों मिलायोना मिलाया बेखौ चेक खालामगासिनो दं आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो जायहा ड्राइभिं लाइसेन्स गैया खालामनानै लाबानो जाबाय माने गारि सालायनायाव नांगौ बाइचान्स जुदि उइदाउट ड्राइभिं लाइसेन्स नोङो गारि सालायनानै हमजाफ्लाङोबा एसे प्रब्लेम जायोना बेखायनो बयबो खालामनानै ला जायफ्रा गैया आंबो दिनैसो खालामनो होननानैनो दिनैसो खालामबाय आङो दा रेस्टुरेन्टाव दंफैयो आरो ओमफ्राय मेथाइ जानो एसे चावमिन जालांनो होननानै फैदों नेगासिनो दङ फैयाखै दाबो आं हारसिं जि गोबाव नेनानै दासो सफैबाय आरो जाखांबाय थांगासिनो दा केमेरायानो बोरैबा ब्लार जाखांबाय नैबेयावहाय बुस्टार सोनो होननानै हाबदोंमोन आरोना आङो न' सफैबाय आं दा नै बेयाव मम' सुपबो गैया फाग्लासो ओमफ्राय नै अनलाइन खालामनायाव लेखाखौ मोनबोबाय मम'खौ जानोसै सुपबो गैयालै मम' बिराद टेस्टी रावनोबो आं जाजोबगोन हारसिं चिकेन मम' आरोना बेयो Modi, come. Benci jangan Lo nasi dia hanya jadi Modi kok. Dia. Modi, hai. Apa jangan momo? Momo jangan apa? Momo. Tambah sih. नै ओमफ्राय आं फैनाय समावहाय आइमोना बाहेरायावहाय अर सायगासिनोमोन आरो
बिसोरो ओमफ्राय बेयावनो बिसोर हरसेबाय नालाय आंबो मेथाइ जाखां माखां मम' जाखांनानै सायफायबाय आरो दसे ओरैनो टाइम पास साराया दुंबाय एलाइसजों आलु एवगोन बेवहाय थावखौ होबावनो नामा आयै एलाइसजों आलु ओमफ्राय सामब्रामखौ बेयाव लगायखाबाय माने बेयाव आलदा आलदा खामगोन बियो एसेल'थार माथो एफा थेंगन अबेनि आयै एलाइसिया अबेनि ओमफ्राय माथो एथ' फिसा फिसा जेबो ओंख्रि गैया अनलि बेल' ओमफ्राय माबा बाथोन दं खोमा खोरदै बाथोन ये हमारी लड्डू दङ खारलांबाय हालदै होबाय एसे दै होबावदो एसे मा जानो नागिरखो बे ओंखाम मा दं टमेट' दं बेयाव टमेट' सावनाय आरो बेबाय मा खोरदैया बेनो खोरदै जलफिसो दानानै दोननाय सरस्वतीनि थाखाय लाबोदों बेखौ सनामुखि आङो दा ओरैनो दंथ'यो फाजाया माबागासिनो अर फिसा होनानै गारबोदों आङो मुजिथों माने फाजाखौ अर गिदिर ब्ला ब्ला होलाबायबाथाय एकदमबारे खामलाबायनो नागिरदोंना गोथाव मोनसै बिदिबाथाय माने नुजानो बायनोसै दे रम ओरै फैलाय दोन हाय होन ओरै फै खाथियाव फै हाय होनफैब्रा हाय नुवासै दे नोंखौ बै बैस्राङाव हाय हाय आदै मा मोनजाखोलै हराबो आयौ गोलैबायसो पपकर्न मोदी हो मोदी नै इखौ जाफै बिगासिनो नोंनाव होनाला बेनो होबाय थानांला नोंसिनि सैमा फिसानि नामा मा नाम होदोंमोनलाय टमी ओमफ्राय टमी गेमस्रि मानै दङ सैमाया हिन्जाव ना हौवा ओमफ्राय मोनसेल' दं सैमाया हिन्जाव ना हौवा नोंसिना हिन्जावसो हिन्जाव आं लाजियो आंखौल' होसोबाय थायो नों सैमा नोंसिनि टमिखौनो लाजि नोङो होसोबाय थायो ना आंखौ दाननोसो लानो थैगोनल' आं दसे गैयियावनो मस्ला होनानै दोनबाय नै खाराबनो सामब्राम गुफुर जाहैदों मोनबाय बियो जाबानो जाजासिगोन ओंखामाबो मोनबाय खालि टमेट'खौल' माबानांसिगौ सिफ्लेनांसिगौ केक नङा नैखौ माबा होबावनांगौसो दुन्दिया होबावनांगौ बेयाव बावदोंसो मोनबाय बियो नै ओंखामाबो मोनसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेहायनो एन्ड खालामनो सानबाय आं भिडिअखौ एसे बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामखादोंमोन टाउनाव थांबाय फैबाय बिदिनो अरबो साफैबाय फैनानै डाइरेक्ट फैनानै मेथाइबो जाफैबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय आङो बेनिफ्राय बेनोसै लोगोफोर दा ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय नालाय दा दसे थानानै ओंखाम जानोसै नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक्स फर वाचिं